सानफ्रोमबो खोनानो मोनोसै लानानै खारनाय आरो गोमानाय। थारैनो दुखुनांथाव खौरां, गावनि सानै उन्दै गथ'फोरखौ गारनानै खारनाया। बेबायदि खारोमोनब्ला मानोथो हाबा जानायमोन? फिसाया दुखु मोननानै सोमखारियो गावनि बिसिखौ। चिरां जिल्ला दादगिरि जियागुरिनि हिन्जाव गोनांखा सन्जिब बसुमतारिया फिसा सानै गोनां बे एखे गामिनिनो निजोम इसवारिनि हिन्जावखौ बेंगलराव लानानै खारलांदों। खारनाय हिन्जावनि मुङा पन्सु इसवारि। सिगांबो बेबायदिनो गावनि फिसाय आरो फिसा सानैखौ गारनानै खारखांबायमोन। पन्सु इसवारिनि फिसाया गावनि बिसिखौ न'आव फैफिननो खावलायहरदों। लोगोसे गामिनि गागि गावबुरायाबो फैफिननो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। सासे गामिनि गावबुरा जानानै बिसिनि न'खराव दिनैसिम नांलाय खमलाय जेबो उसुबिदा नुवाखैमोन। दा जेबो जाहोन गैयालासे बिसोरो दाखालि थांनाय 14 थारिख फुंनि समायाव बिसोरो गावनि बिहावनि न'खराव आलासि जाहैदोंमोन। दा बे आलासि जाहैनायनिफ्राय बियो माने बिसि दाबसे फिसाय दाबसे, फिसायखौ गावनि न'आव थिनहरग्रोनानै गाव बुंदोंमोन जे आङो ओरै धालिगाव थांनानै आं बेंकसिम जगाजग लाहैनो, बेंकआव आंनि फैसा एसे बख'नांगौ दं, बेखौ बुंनानै बे थांदोंमोन। नाथाय थांनायाव बिनि फंबाया बेखौ गारियाव थिखांनानै हैदों आरो बे गारियाव थिखांना हैनाया जेबादि गारिमोन, जे मोनसे जाम्फार गारि, बेयाव रावबो हौवाफोर गैया। दा बेयाव थाङै थाङै थांनानै जेब्ला बिजनियाव सहैयो, आमगुरियाव सहैयो, अब्ला मोनसे जोंनि बर' समाजनि एबसुनि जे मावग्रा बिथांमोनहा बेखौ मोनसे गारियाव हारसिङै सासेल' हिन्जाव नुनायलाय बेखौ लाखिनाय जादों आरो बेनाव सोंदों, नों बहा थाङो? आं बेंकसिम थांगोन। नाथाय बेंकनि टाइमा बे सहैसान्दियाव बन्द' जानाय, बे टाइमखौ बिथांमोना मिथिगौलाय बुंदों, दा नोङो जेरैखिलाव बेंकखौ हमहैनो हालिया, नोङो थांनो मोना। अब्ला बियो बुंदों, आंहा बेवहाय माने साफागुरियाव जथेस्थ' जाथि खुरमा दं, आं बेयाव थांनानै हर थागोन, गाबोन आङो आंनि मावनांगौखौ मावनानै आं थांगोन। दा बेबायदि मोजां बाथ्रा बुंनायाव जे बिथांमोना बेखौ मोजाङै मोजां हगार हरदों आरो मोजाङै मोजां हगार हरनानै बिसायाबो जेबो मिथियैलाय अखानायै नेबाय, नेयै दिनैसिम बिनि जेबो खबर गैयैलाय बियो दिनै बेंगालर, मुम्बाइ बेयाव बियो थारासा खालामनानै जे मिथिनो मोनबाय गावनि हिन्जावा जे बेंगालराव दंहैयो। साप'ज बेबो मोजां, नाथाय आं खावलायदों आरो आं सान्दों, न'खरावदि जेबो जाहोन गैयालासे, बिसोरो नांलाय खमलाय गैयालासे बेबादि माने बिसि फिसाय गारनानै खारलायनाय, आं बेयाव आसरित मोन्दों आरो दुखु मोन्दों। गामिनि गासैबो दुखु मोन्दों। आरो लोगोसे मैया बेलासियाव आङो खोनानो मोनबाय जे एलेना होननाय बिनानावा बा गथ'आ, बिनि सोमोन्दै गावसोर हरै रायलायनाय जे बाथ्राफोरखौ रेकर्ड खालामनानैब्लाबो जोंनो मैयानि समावहाय मिथिहोहरदों। आरो आङो साप'ज खोनादों बिसिनि रायलायनायाव आरो बिनि रेकर्डआव ओरैबादि खोनादों जे बे पन्सु बियानैया सासे सन्जिबजों बे लोगोआव दं। सन्जिबा बहानि? सन्जिबा जाबाय बेबो दादगारिनिनो, बिसोर उसुंलिसेन लेखा। एसे आगोलावसो बे सन्जितआबो गावनि बिसिजों गारजानानै बे खारलांदों। दा बिसिजों गारजानानै खारलांब्लाबो बे गावनि न'खरखौ मेनटेन खालामनांगौ हिसाबै बियो बेंगालराव मावहैनानै दङ। दा बेवहाय बे पन्सुखौ नुनानै, बिनि अयथासार आरो गोदाव सोरावखौ नुनानै खोनानाय बादिब्ला बियो पन्सुखौ खामानियाव थिसननो होनानै सन्जितआ लांबाय, बेखौ खोनादों। आरो लासै लासै दा खोनानाय बादिब्ला सन्जितजोंनो बियो लोगोसे दं आरो बेखौनो बियो गावनि आंगो खालामनानै लानो हास्थायनानै दं। दा बे जेखि जादोला खावलायदों पन्सु बियानै, नोङो जेरैखिब्लाबो नोंनि बिसायजों आरो नोंनि बे थालांनाय अन्थाव बाथाव सानै गथ'नि मोखांखौ नायनानै बिसोरनि मेगननि मोदैखौ हुगारनो थाखाय, फोराननो थाखाय जोंहा बोलो गैया। बेनिखायनो बियानै पन्सु, नोङो जेरैखिब्लाबो बे सानै गथ'नि मोखांखौ नायनानै नोङो फैफिननांगौ। बेखौ आङो गामि गोरा जानानै नों बियानैनाव खावलायदों आरो आर'ज गाबदों, जाहाथे फैफिननानै नोङो नोंनि बिसायजों गोरोबनानै नोंनि गथ' गथायफोरखौ खांफैनो आरो बाफैफिननो थाखाय
आं खावलायदों आरो सनजित बियायं नोंबो गुबुन जायगानि नङा नोंखौबो आं मिथिगौ नोंबो आंनिनो आखाइनिनो मानसि जिदुबा नोङो बे मोजां खामानिखौ मावदोंब्ला खामानियाव नों सोनानै हैनो बेखौ लांफैदोंब्ला नोंनियावबो आर'ज गाबदों आयं नोङो जेरैखिब्लाबो बेखौ नोंनि आखाइजोंनो बेसिम दैथायबोफिननानै बे न'खराव गथायफैफिनोब्ला नोंनि सायावबो गोबां माने फोथायनाय थागोन नोंखौ हामबाय होनाय थागोन नोंनि सायाव बाख्नायनाय थागोन दा आङो गामिनि गोरा जानानै नोंथांमोननियाव बेखौनो खावलायदों जोंनि दिनै बे दादगारि हालामाव जेसेबां बे समस्याफ्रा जागासिनो दङ बे समस्याफोरखौ जोङो साननानै नायोब्ला मुगैथाव जोंनि थाखाय हारिनि थाखाय जघन्य बेफोरबायदि हाबाखौसो नोंसोरो मावनानै दिनै गामिखौ समाजखौ धोरोमखौ नोंसोरो माने गावसिनि आथिं सिङाव दोननानै नोंसोरो गावसिनि मोदोमनि लुबैनाय आरो मोदोमनि समायनायखौसो नोंसोरो फोस्रावबाय बेनिखायनो आङो खावलायदों खनसु बियानै नोङो जेरैखिब्लाबो नोंनि बे सानै गथ'नि मोखांखौ नायनानै फैफिननांगोन आरो जों नोंसोरखौ आरो नोंखौ जोङो रंजा खुसियै जोङो बरायगोन दिनैनि बेवहाय बुंनांगौ बाथ्राया बेनो आंनि हिन्जावा दाखालि 14 थारिखआवहाय बिमा बिफानि न'आवहाय आंखौहाय बिफाखौ लोमजादों होननानै नायनो लिंलांदोंमोन आरो बियो दा बे 14 थारिखआवनो बियो 14 थारिख बेलासिनिफ्रायनो बियो बङाइयाव थाङो होननानै थांदोंमोन बे दिननिफ्रायनो बियो दा गैया ओमफ्राय दा बियो जोङो बेखौ मिथिबाय जोङो दा ओरै फन खालामनानै जोङो मोनजोब्बाय बे फटकआव होनाय फटक जि बे मानसिखौ नुदोंना बे मानसिजों बे दंहैयो बेनि सनजित बसुमतारी बेजोंनो दंहैयो जोङो गासैखौबो जोङो ओरै फन खालामनानै आङो मिथिजोब्बाय आङो बेनिखायनो बे निउसखौहाय होबावनाय जाबाय अननानै बहा दंहैयो बेखौ दा जोङो मिथिदों दंहैयोखौहाय जोङो बेंगालरावहाय दं होनना मिथिदों आं बेखौ दा जेरैखिब्लाबो हमनानै आङो मोनजानो लुबैदों बेनिखायनो आङो जेरावखि लोगो मोननानै जायखौबो आङो हमनानै आंनिसिम जेन' आङो मबाइल नाम्बारावहाय फन खालामनानै खिथाहरनो ओमफ्राय बेखौहाय दोनलांग्रा मानसिया बेखौ आंनि हिन्जावखौहाय दोनलांनानै बे हौवानिसिम फाथायग्रा मानसिया बिनि न'खरनि फंबायानो बेखौहाय दा दोनलांनानै माबानो आरोखि बे न'खरखौबो आङो नासिनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय आरोखि नों माबोरै मिथिया जेनेबा सोर खबर हरा नोंनो आंनोहाय बै आंनि हिन्जावनिनो लोगो गोदो गोरलैयावहाय जानाय गोदो गोरलैयावनो लोगो जानाय सासे हिन्जाव एलिना होननाय दङ आङो बेनो खबर कमफ्राम हरगासिनो दंजोबो बेनि दारैनो आं मिथिफुंजोबनो मोनबाय गासैखौबो जिखुनु जा बियो बेबायदि जुदि आंखौहाय बिदि हाबा जाखांनायनि उनावहाय जुदि बियो आंखौहाय नागारना खारनो गोसोमोनब्ला आरो आंजों संसार जानो गोसो गैयामोनब्ला बियो आंखौहाय हाबा लाया आंखौ दुखु होलांखो आंनि दा गथ'फोर सानै दङ आरो आं दा जोबोद खस्थ' मोननानै दङ बेनिखायनो आङो मानसिखौहाय आङो मोनफिननो लुबैदों आङो गुरैयै खावलायदों बेखौनो आङो बुंबाय